स' हेल' फ्रेन्ड्स, welcome back to my another new video। So friends, मैयाहायना मर्निंनि समावहाय इउटुबनिफ्राय मोनब्रै गोदान आपडेट्स फैदों आरोखि ना। स' आं बे गोदान मोनब्रै आपडेट्स फैनायनि सोमोन्दै नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थानो सानदों आरोखि ना। जायनाखि बे इउटुबनिफ्राय मैया मर्निंनि समावहाय जायनाखि बे इउटुबनिफ्राय मोनब्रै गोदान आपडेट्स फैनाय, बे गोदान आपडेट्स फैनाया जायनाखि गोदान इउटुबार्सफोरनि थाखाय अनेक मोजां आरोखि ना, अनेक हेल्पफुल जागोन। एबारनिफ्राय माखासे जायनाखि फिचार्स, बे फिचार्सखौ जायनाखि गिदिर माने गिदिर गिदिर इउटुबारफ्रा मोनोमोन, माने गावबा गाव चेनेलावहाय गोबां साबस्क्राइबार, माने बुरजा बुरजा साबस्क्राइबार थाबासो जायनाखि माखासे फिचार्सफोरखौ मोनोमोन। स' दा बिदि नंला, माने गोदान इउटुबार्सफोराबो माने एबारनिफ्राय माखासे बे फिचार्सफोरखौ मोनसिगोन आरोखि ना, जायनाखि बे गोदान आपडेट्स जानायनिफ्राय आरोखि ना। अभी मजा आएगा ना, भिड़ू। स' दा बे मोनब्रै आपडेट्सनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोखि ना। बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। अके, स' जायनाखि बे मोनब्रै गोदान आपडेट्स फैनाय, बे गोदान आपडेट्स फैनाया जोंनि जायनाखि गासिबो इउटुबार बिथांमोननि थाखायनो माने हेल्पफुल जागोन आरोखि ना एबारनिफ्राय। अके, स' नाम्बार वानाव दं जायनाखि एबारहाय ना, माने आगोलहाय मा, आगोल फार्स्ट टाइमाव मा जायोमोन, जायनाखि हमना लादो, जायनाखि जोङो मोनसे गिदिर इउटुब चेनेलखौ जोङो गावबा गाव भिडिअ'हाय एड होनानै जायनाखि टेग खालामोमोन, नङा होमबा? बे टेग खालामनायाव मा, जोंनि चेनेलावहाय माने आगोल फार्स्ट टाइमावहाय मा 1000 साबस्क्राइबार जानांगौ, नङामोन होनबा? 1000 साबस्क्राइबार थाबासो जोङो मा मोनसे गिदिर चेनेलनि नेमखौ जोङो भिडिअनि टाइटेलाव टेग खालामनानै बे गिदिर चेनेलनि नामखौ जोङो मेनसन खालामनो हायोमोन, नङा होमबा? स' बेनि उनावहाय मा सेकेन्ड टाइमाव जाबावदों मा 500 साबस्क्राइबार, नङा होमबा? 1000निफ्राय एसे खमायना होबावदोंमोन। फाइभ माने 1000निफ्राय मा 500 साबस्क्राइबारावनो माने जोङो जायखिजाया इउटुब चेनेलनि मुंखौ जों गावबा गाव भिडिअनि टाइटेलाव एड होनानै मा टेग खालामनो हायोमोन, नङा होमबा? स' बेनि उनावहाय दा आरोबाव मा मोनसे गोदान आपडेट्स फैबावदों, बेयो मा जिर' साबस्क्राइबार। नोंथाङा हमना लादो, जेनेबा दिनैनो चेनेल खुलिबाय, जेनेबा हमना लादो नोंथांनि चेनेलाव जेबो साबस्क्राइबार गैया, जिर' साबस्क्राइबार एबा वान साबस्क्राइबारखौनो हमना लादो, जिर' साबस्क्राइबार। दानो गोदान चेनेल खुलिदो, दानो मा जोङो मा भिडिअ आपल'ड खालामनानै जायनाखि बे भिडिअनि टाइटेलाव जोङो एड होनानै मा जायखिजाया चेनेलनि मुंखौ मा मेनसन खालामनो हायो। जेनेबा हमनानै सासे गिदिर इउटुबारनि, फर एग्जाम्पल हमना लादो, आङो हमना लादो जेनेबा बि बयस, नङा होमबा? जोङो मा भिडिअ आपल'ड खालामनानै जोङो बे टाइटेलावहाय मा बि बयस बिदि चेनेलनि नेमखौ बेबायदिनो टेग खालामनो हागोन आरोखि ना। बेबायदि जोङो मा भिडिअ आपल'ड खालामनायनि समावहाय जोङो माने टाइटेलावहाय बे होनानै टेग खालामोबा, मोनसे गिदिर चेनेलनि मुंखौ बिदि टेग खालामोबा मा जायनाखि बि बयसनि मुंखौ लानानै जेनेबा बि बयसनि चेनेलखौ जेनेबा हमना लादो टेग खालामनानै टेग खालामबाय जोङो बिनि चेनेलखौ, अब्ला जोङो मा जोंनि चेनेलनि माने जेब्ला जों गावबा गाव चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै जुदि चेनेल गेजेराव मा बिसोरनि गिदिर चेनेलनि मुंखौ जोङो हेसटेग होनानै मा टेग खालामोबा मा बि बयसनावबो माने नटिफिकेसन थांगोन आरोखि ना। अके, स' बेबायदि नटिफिकेसन थांनाय जागोन, माने बिथाङाबो मिथिगोन जे आंनि मुं, आंनि चेनेलनि मुंखौ सोरबा सासे इउटुबारहाय माने भिडिअ आपल'ड खालामखानाय समावहाय जोंनि आंनि चेनेलनि नेमखौ टेग खालामदों। स' बेफोरबायदि थाल मोनगोन आरोखि ना, माने बेबायदि थाल मोनगोन आरोखि ना। ओमफ्राय मा बेबायदि बेनिफिट्सखौ मा आगोलहाय फार्स्ट टाइमावथ' 1000 साबस्क्राइब, बेनि उनावहाय 500 जादों, 500नि उनाव मा दा जिर' साबस्क्राइबार, नङा होमबा? जिर' साबस्क्राइबारबाबो नोंथांमोना बे बेनिफिट्सखौ मोननो हागोन आरोखि ना। एबारनिफ्राय जोङो मा जायखिजाया चेनेलनि मुंखौ जोङो मा भिडिअनि टाइटेल लिरनायावहाय टेग खालामनानै मा लागायदेरनो हागोन आरोखि ना, नोंथाङा सोरनि चेनेलनि मुंखौ टेग खालामनो सानदों। अके, स' नेक्स्टआव दं भिडिअ रिपर्ट। अके, स' हमना लादो, जेनेबा नोंथाङा जायखिजाया मोजां जेसेबांनाखि भिडिअ मोजां बानाया मानो, माने सोरबा हेटार्सफ्रा मा जेसेबांखि नोंथाङा भिडिअ मोजां बानाया मानो, हेटार्सफ्रा माने हमना लादो माने बेड कमेन्टस खालामो आरोखि ना, नङा होमबा? गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामो, नङा होमबा? स' बेबायदि गाज्रि कमेन्ट खालामनायखौ मा एबारनिफ्राय जोङो मा बेखौ जोङो हाइड खालामनानै दोननो हागोन आरोखि ना। अके, स' हमना लादो, जेनेबा नोंथाङा मोनसे नोंथांनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय, नङा होमबा? ब्लगिं बा जिखुनु हक मोनसे भिडिअखौ आपल'ड खालामबाय। बे आपल'ड खालामनाय समावहाय मा जेसेबांनाखि भिडिअआ मोजां जाया मानो, नोंथाङा जेसेबांनाखि मोजां भिडिअ बानायनानै आपल'ड खालामा माने गावबा गाव चेनेलावहाय मा माने हेटार्सफ्रा, माने हिंसा साग्रा मानसिफ्रा, माने हेटार्सफ्रा, नोंथांनि हेटार्सफ्रा माने सोरबा सोरबा अनेक माने अनेक जातनि मानसि थायोना, नङा होमबा? स' माने नोंथांनि भिडिअआवहाय मा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामगोन, बेड कमेन्ट्स खालामगोन, रायगोन बा माबा मोनसे हेट माने एकदमबारे बेफोरबायदि आरोखि ना। हमना लादो बेड कमेन्ट्स खालामनाय, गाज्रि गाज्रि कमेन्ट्स खालामनाय, जेसेबांखि नोंथाङा भिडिअ मोजां खालामा मानो, माने गाज्रि कमेन्ट्स खालामग्राथ' थाखाथारो, नङा होमबा? गाज्रि कमेन्ट खालामनाय, बे गाज्रि कमेन्ट खालामनायखौ मा नोंथाङा एबारनिफ्राय नोंथांनि जेनाखि कमेन्ट सेक्सननिफ्राय माने हाइड खालामनानै दोननो हागोन आरोखि ना। अके, स' हाइड खालामनानै दोनोबा मा जाय कमेन्ट्स खालामग्रा, जाय मानसिया गाज्रि कमेन्ट्स खालामग्रा, बे मानसिया गावनि कमेन्ट्स खालामनायखौ नुगोन आरोखि ना। नोंथाङा हाइड खालामना दोनबाबो जाय मानसिया खालामग्राया, नोंथांनि भिडिअआव जाय मानसिया माने गाज्रि कमेन्ट खालामदों, बे मानसिया। हाइड खालामदोंबाबो बे नुगोन, खिन्थु नोंथांनि अडियेन्सफ्रा नुनाय नङा आरोखि ना। अके, स' जाहैदों बेयो मा जोबोद मोजां माने आपडेट्स फैदों आरोखि ना। दा माने बे कमेन्ट्स खालामनायखौ नोंथाङा नोंथांनि जायनाखि कमेन्ट सेक्सनावहाय मा नोंथांनि भिडिअनि कमेन्ट सेक्सननि जायनाखि बे हेड माने हेटार्स, जायनाखि बेड कमेन्ट्स खालामग्रा, बे बेड कमेन्ट्स खालामग्राखौ नोंथाङा मा हाइड खालामनानै दोननो हागोन। गावलाय नुगोन मा हाइड खालामनानै दोनबाबो गाव नुदों नालाय, माने आंनि कमेन्ट्सआ रिमुभ जायाखै। बाट नोंथांनि अडियेन्स माखासे नायग्रा भिउवार्सफ्रा बे कमेन्ट्स, गाज्रि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोननाय नङा आरोखि ना। गाव जाय मानसिया खालामग्रा, बे मानसिया नुगोन। अके, स' नोंथांनि माखासे भिउवार्सफ्रा नुनो मोननाय नङा आरोखि ना। बेबायदि बे कमेन्ट्सखौ नोंथांमोना हाइड खालामनानै दोननो हागोन आरोखि ना। स' बे जाहैदों मा बेनोमोन आरोखि ना। स' नेक्स्टआव दं मा लाइभ स्ट्रिमिंल'। हमना लादो, फर एक्जाम्पल, हमना लादो जेन'बा जोङो नोंथांनि चेनेलावहाय, जेन'बा नोंथाङा इउटुबावहाय माने लाइभ स्ट्रिमिं फैयोबा, नोंथांनि गावबा गाव चेनेलाव बयबो लाइभ स्ट्रिमिंथ' फैयोना, लाइभ स्ट्रिमिं फैयोबा नोंथांनि चेनेलाव एबारनिफ्राय मा रेड कालारनि लाइट, माने रेड लग' फैगोन आरोखि ना। माने लाइभनि मोनसे लग' फैगोन। लाइक हमना लादो, जेन'ब्ला जोङो फेसबुकफ्राव जोङो लाइभ फैबा माने लग' नुयो नामा, लाइभ हमनानै जोंनि चेनेलनि लग' लाइभ होननाय मोनसे लग' जाखानो होमबा, बेबायदि लाइभ होननाय लग', लाइभ होननानै बेफोरबायदि लग'आ मा एबारनिफ्राय जाखागासिनो रेड कालारनि। स' बेफोरबायदिया मा फेसबुक एन्ड इन्सटाग्रामाव जायो, बेफोरबायदि जागोन आरोखि ना एबारनिफ्राय नेक्स्टनिफ्राय। स' एबारनिफ्राय बेबायदि जागोन। जेनाखि हमना लादो, जेनेबा नोंथांनि अडियेन्सफ्राबो थाल मोनगोन आरोखि। बिदिबा नोंथांनि अडियेन्सल' नङा, माने आदार्स भिउवार्सफ्राबो मिथिगोन जे नोंथाङा लाइभ स्ट्रिमिं फैयोबा, माने इउटुबाथ' रेकमेन्ड खालामखायो ना होमबा सब समाय, नोंथांनि भिउवार्स नङाबाबो माखासे नोंथांनि नायै जायनाखि एनादार अडियेन्सफोरखौबो साजेस्ट खालामखायो नङा होमबा नोंथांनि जायनाखि इउटुब एपआवहाय। स' बेफोरबायदि समावहाय नोंथाङा नोंथांनि चेनेलाव नोंथाङा लाइभ स्ट्रिमिं फैयोबा नोंथांनि बे चेनेलनि लग'आवहाय लाइभ होननाय लग'आ फैगोन। इन्सटाग्राम, फेसबुकाव जोङो जेब्ला लाइभ स्ट्रिमिं फैयोबा बेफोरबायदि रेड लग' जाखागोन होमबा, बेफोरबायदिया नोंथांनि चेनेलनि लग' जागोन आरोखि ओमफ्राय जोंनि बे इउटुब चेनेलाव। स' नेक्स्टआव दङ मा भिडिअ रिपर्ट। भिडिअ रिपर्टआ हमनानै लादो, जेन'बा नोंथाङा माने इउटुबाव हमना लादो एकदमबारे गाज्रि भिडिअ नुयोबा, माने जोङो हमना लादो इउटुबाव सोरनिबा सोरनिबा भिडिअखौ गाज्रि नुयोब्ला जोङोथ' रिपर्ट होनो हायो नङा होमबा। जोंनि इउसफुल जेनाखि भिडिअआ इउसफुल नङा, सेक्सुयेल हार्मफुल, स' बेफोरबायदि बे भिडिअसफोरखौ जों इउटुबाव नुनो मोनोब्ला जोङो रिपर्ट होयो नङा होमबा। जोङो बयबो गोबां मानसिया रिपर्ट होयोबा मा भिडिअआ इउटुबनिफ्राय रिमुभ जायो आरोखि ना। फर एक्जाम्पल, हमना लादो, जेन'बा नोंथाङा मोनसे नोंथांनि चेनेलाव बेड भिडिअ आपल'ड खालामबाय, जेनेबा हार्मफुल बा सेक्सुयेल कन्टेन्ट्सनि, माने अडियेन्सआ नोंथांनि बे भिडिअखौ मोजां मोनाखिसै आरोखि ना। बेखौ मा हमना लादो, गोबां मानसिया नोंथांनि बे भिडिअखौ मा रिपर्ट होयोबा मा इउटुबनिसिम बेफोरबायदि माने रिपर्टआ इउटुबनिसिम सहैयो नालाय, इउटुबा होमबा रिभिउ खालामनानै नोंथांनि जायनाखि नोंथाङा हमना लादो अडियेन्सफ्रा नोंथांनि बे भिडिअसखौ माने रिभिउ खालामनानै नायनानै मा जुदि कमिउनिटि गाइडलाइन्सनि अनगा नोंथाङा माने बारगा खामानि मावनानै जुदि नोंथाङा नोंथांनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामदोंबा मा माने बे भिडिअखौ रिमुभ खालामो आरोखि ना। एबारनिफ्राय मा हमना लादो, जेनेबा नोंथाङा मोनसे भिडिअखौ रिपर्ट होबाय, रिपर्ट होनानै जुदि बे भिडिअआ रिमुभ जायोब्ला, इउटुबनिफ्राय रिमुभ जायोब्ला नोंथांनिसिम मेल फैगोन जे जायनाखि नोंथाङा रिपर्ट होनाय बे भिडिअआहाय जोङो बेखौ मा इउटुबनिफ्राय रिमुभ खालामबाय। होमबा हमना लादो, जेनेबा बे चेनेलनि भिडिअसखौ जोङो रिमुभ खालामबाय, बिदि होननाय मोनसे मेल थांगोन आरोखि ना। नोंथाङा जुदि रिपर्ट होनाय भिडिअआ इउटुबनिफ्राय रिमुभ जायोबा नोंथांनिसिम नटिफिकेसन थांगोन, नोंथांनिसिम इनफर्म खालामनाय जागोन। स' बेफोरबायदि आरोखि ना। स' बेनोमोन आरोखि ना जेनाखि इउटुबनि मोनब्रै गोदान आपडेट्स फैनाया। स' माखासे माने हेल्पफुल मोननाय जाहैदों आङो बे जिर' साबस्क्राइबारनिफ्राय। एबारनिफ्राय जोङो मा जायखिजाया गिदिर चेनेलनि नेमखौ जोङो गावबा गाव भिडिअनि टाइटेल लिरनाय समाव जोङो टेग खालामनो हागोन। स' बे जाहैदों मोनसे जोबोद मोजां मोनदों आरोखि ना। अके, स' बेनोमोन आरोखि ना जेनाखि इउटुबनिफ्राय मोनब्रै गोदान आपडेट्स फैनाया। स' फ्रेन्ड्स, I hope नोंथांना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ एबा मिथिबाय जानांगौ। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां, भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। दा जों चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। So thanks for watching, bye.